खुलुमबाय रायजोफोर दिनै जोंनि बर' सावथुन मुलुगनि ब्रैथि बान्था राननाय जा हाबाफारि बेयो नैथि सान दा बे नैथि साननि जागायजेननाय हाबाफारि बेनिफ्राय फारि फारि जालांबाय थासिगोन दिनै सानसे आरो हरावबो गोबां हरसिम दिनै प्रग्राम जागोन गोबां गाब गोनां बर'नि सावथुन मुलुग हान्जानि बे एवार्ड सेरेमनिया नोंथांमोना नायदो नै फारि फारि बेयाव गोबां खौ दिन्थिगासिनो दङ। गिबि गिबियाव आङो आंनि सिनायथिखौ एसे होनो नागिरदों आरोखि बेयो नैथि साननि बेयो सानजौफुनि मोनसे हाबाफारि फिल्म मेकार्स एक्टर जोंनि आसामनि मुंदांखा बिथां जानु बरुवा सारखौ बेवहाय रिसार्च पार्सन हिसाबै लाबोनाय जादों। ओंखाम मोनजाबायना बयबो ना मोनजाथ'वाखै? दायो जोंनि बोथोराबो जोबोद गुसु। आं खेबसे स्ल'गानसो होनो नागिरदों बर' गोजा नालाय नङा होमबा? बे सावरायनायाव बाहागो लादों। नोंथांमोना जय बर' हारिनि नुलांबाय थागोन। जय बर' हारिनि जय गोजोन्थों। मोनसे गोग्गाथाव आरो रंजाथाव सान बर' फिल्मनि मुलुगाव बर' हारिखौ सिनायहोनो थाखाय दिनै बे सावरायमेलाव दानानै लानो हादों जोंनि बर'नि आरो बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव बाहागो लादों। बेयाव फार्स्ट सेकेन्ड थार्डआ गोबां जिल्लानिफ्राय गोबां प्रडाक्शननिफ्राय नुजाथिफैनाय गासैबो आर्टिस्ट कर'ना भाइरास फैबाय आरो बे सावरायनायाव बाहागो लादों। फर्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2022 बेखौ बेयाव बर्मानि हायार सेकेन्डारि फिल्डआव खुंफुंनाय जादों। गोबां आर्टिस्टफोर बेयाव दंफैयो। साफ्रोमबो आर्टिस्टखौ बेयाव इन्ट्रडक्सन होनो हानाय नङा आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांनो सेस्था खालामदों। नै जोंहा आबौ दांखे दङ, आदा सेमिनार सावराय आयदा आरो नै आदा फैलाव दङ। फिसा हाबाफारि नाथाय जोबोद ओंथि गोनां। बिथाङा खोब मुंदांखा आरो सावथुन बानायनायनि आदब आरो बेनि गोनांथि जिरायनानै दङ। आइडियल मेथड्स अफ फिल्म मेकिं एन्ड इट्स इम्परटेन्स सासे दङ बे मोनसे टपिक होनानै आरो आंनिनो मोजां लोगो सावरायनाय मोनसे हाबाफारिखौ लाफादों आरो बिथांनि मिसेस बेवहाय दङ। हाबाफारिनि फिसा दङ मासिगिरि चेयारपारसन आरो आदा जगत दङ नै लोगोसे बर' कसारि वाइल्ड फाउन्डेसन मास काउन्सिलनि फारि फारि दिन्थिलांबाय थागोन। मानगोनां डिपुटि তাতে জোরে আজি আজি দিলে ধাৰি মৰমী পাহাড়
नोंथांमोना जानु बर' आसारनि बुंथिनाय एबा फोरमायथिनायखौ खोनासंलांदो सफा सफा শ্রদ্ধেয় রমিও নার্জাৰীদেউ দীপেন বড়োদেউ নেলসন বড়োদেউ বিশিষ্ট অতিথি আৰু ইয়াত উপস্থিত বড়ো কথা মই বড়ো নাজানো কাৰণে আৰু জনা হ'লে ভাল লাগিলেহেঁতেন আপোনাতকৈ মোৰে ভাল লাগিলেহেঁতেন নজনাটো অৱশ্যে অলপ স্বাভাৱিক কাৰণ সেইবুলি এইটো অজুহাত নহয় মোৰ জন্ম শিৱসাগৰ জিলাত আৰু এনেকুৱা এখন গাঁৱত য'ত নেকি আশে পাশে বড়ো সমাজ নাছিলে গতিকে নজনাটো স্বাভাৱিক বুলি अन्नानै बयबो सिरियै जिरायनानै था बारा थांलाय फैलाय खालामनो नाङा আৰু তথাপিতো মই সদায় এনে এটা অনুষ্ঠানত এনেকৈ অহাৰ কাৰণ মই তেনেকৈ যদিও মই সদায় এই অঞ্চলটো বিশেষকৈ উত্তৰ পূব অঞ্চল নৰ্থ ইষ্ট সদায় মোৰ মনত ৰাখোঁ মই যিমান পাৰিছোঁ যি কৰিছোঁ আৰু এই মই যেনেকৈ মই মোৰ নিজৰ গাঁওখন লৈ গৌৰৱ কৰোঁ ঠিক তেনেদৰে মোৰ জাতিটো লৈও গৌৰৱ কৰোঁ তেনেকৈ মই নিজৰ ৰাজ্যখন লৈও গৌৰৱ কৰোঁ নিজৰ অঞ্চলটো লৈও গৌৰৱ কৰোঁ নাগালেণ্ডত হওক মণিপুৰত হওক মিজোৰামত হওক ত্ৰিপুৰা মেঘালয় সকলোতে আনকি ছিকিমতো মই যাওঁ ছবি নিৰ্মাণৰ যিটো আইডিয়েল মেথড আৰু তাৰ ইম্পৰ্টেঞ্চ তাৰ গুৰুত্ব কি আৰু বিষয়বস্তু যিটো এনেকুৱা ধৰণৰ বিষয়বস্তু মই যদি আৰম্ভ কৰোঁ ক'বলৈ আজি শেষ নহয় কাইলৈ শেষ নহয় পৰহিলৈ শেষ নহয় মিনিমাম 4 দিনমান লাগিব আৰু ইয়াত মই আপোনালোকৰ ফাংচনো 4 দিনৰ ফাংচন নহয় মই মাত্ৰ ইয়ালৈ আহিছোঁ ধৰি লওক খুব বেছি 1 ঘণ্টা 1.5 ঘণ্টাৰ কাৰণে আৰু এই 1 ঘণ্টা 1.5 ঘণ্টাৰ ভিতৰতে মই যিখিনি দিব খুজিম আৰু সেইখিনি মই আশা কৰিম আপোনালোকে খুব মনোযোগ দি শুনিব নেক্সটটো মই এইটো ক'ম যে as I said that be proud what you are but try to make yourself jugyo before you make a film that you are eligible to make a film বিশেষকৈ আজিৰ দিনত ইটছ এ ডিজিটেল এজ মই যেতিয়া ফিল্ম মেকিং শিকিছিলোঁ FTII আৰ্লি 70s বহুত বছৰ হ'ল তেতিয়া মোৰ বয়স 18 বছৰ আছিল যেতিয়া মই FTII লৈ গৈছিলোঁ তেতিয়া সব মেনুৱেল আছিলে সকলোবিলাক মেনুৱেল আছিলে তাৰ পিছৰ পৰা এতিয়ালৈকে ফিল্ম মেকিং প্ৰচেছ কমেও 5 বাৰ চেঞ্জ হৈছে আৰু প্ৰত্যেকবাৰতে ইউ হেভ টু আপডেট ইউৰ চেল্ফ আই হেভ আপডেটেড মাই চেল্ফ আজি
20 বছৰমানৰ পৰা ডিজিটেল যুগ আৰম্ভ হৈ গ'ল এতিয়া ডিজিটেল টেকন'লজি ইন দ্যাট অলছ' ইউ হেভ টু আপডেট ইউৰ চেল্ফ এতিয়া ডিজিটেল টেকন'লজি যেতিয়া হ'ল তেতিয়া নেকি ফিল্ম মেকিং হেজ বিকাম ভেৰি ইজি পিপল চে ডেট ডিজিটেল সকলোৱে ছবি কৰিব পাৰে যেতিয়া প্ৰচেছ এটা ইজি হৈ যায় আমি যিটো আমাৰ কমিটমেণ্ট ছবি এখন কৰাৰ কমিটমেণ্ট এইটো এটা হৈছে কি ধ্ৰুৱ সত্য ফিল্ম এখন কৰা কিবা এটা সৃষ্টি কৰাৰ কিবা এটা ক্ৰিয়েট কৰাৰ যিটো কমিটমেণ্ট থাকে নহয় সেইটো ঢিলাই দিয়া যায় আৰু ডেডিকেশ্যন হাৰ্ড লেবাৰ সেইটো নিশ্চয় লাগিব শ্ৰমটো সকলোৱে কৰে আৰু তাৰ বেকত সদায় থাকে ফাইনেন্সিয়েল মেটাৰটো এটা মেটাৰ কৰে তো ফিজিকেলি সকলোৱে লেবাৰ কৰিব পাৰে গোটেই নিশা আপুনি শ্বুট কৰিব পাৰে ডান্সো কৰিব পাৰিব ডাইলগো দিব পাৰিব আৰু এটা কথাটো হ'ল ব্ৰেইনটো जोंनि मगजुखौ जों बेसेबां बाहायनो हागोन जोंनि ब्रेइनखौ जोंनि क्रिएटिभिटिया बेसेबां दङ बा जोंनि क्रिएसना बेसेबां जायो जों बे बाहायनाया समनिफ्राय बांसिन गिदिर बाथ्रा दा बेनि सायाव सारा बुंदों बेखिनि खस्थ'खौ खालामनो थाखाय बयबो रेडि जानांगोन आरो खस्थ' खालामोब्ला बेयाव गेइना निस्सय दङ जों बयबो मिन्थिगौ नो पेन नो गेइन दा बेखायनो जों एसे खस्थ' खालामनांगोन कमिटमेन्ट डेडिकेसन बे मोननै जिनिस बेखौ फकास खालामदों देन सारा बुंदों बे मेन्टेलि प्रिपेयार्ड जों जेखौनो मावा मानो जोंनाव मोनसे एक्सपेक्टेसन थानांगोन लुबैनाय थानांगोन सोरबा सोरबा दहाय आं बेयाव जोंना प्रबिन बर' बिथां जायखौ जों मैथा होननानै मिन्थिगौ बिथाङा मोनसे खोथा बेयाव बुंदों जेब्ला इउनिभार्सिटि फरायोमोन डिग्री फरायोमोन गावबो सानोमोन आंबो सानसे स्क्रिनाव ओंखारनि मानसिफ्रा बोरै सिनेमा बानायो बेखौ नायनि खिन्थु बिथाङा गाव बुंदों आंनियाव खुनु फर्मेल बायदि एडुकेसन गैया सिनेमा लाइननि नाथाय बिथांनि जे एक्सपिरियेन्स जों बेजोंनो दिनै नायदों दाबो जों नायो बेयो जों बलिउडआनो जा टलिउडआनो जा जलिउडआनो जा बा बर' सावथुन जोंनियाव साबैसे बेबायदि एनएसडियान दङ बा जोंनाव साबैसे बेबायदि जोंनियाव कर्स गोनां दं डिप्ल'मा गोनां दङ नाथाय जायफ्रा दिनै जोंनि मानसिफोरखौ दिनै मुभि देखायगासिनो दङ बेयाव मेक्सिमाम मानसियानो बे गावनि एक्सपिरियेन्स बा गावनि गोसो गुदुं बा मोनसे जातिनि प्रति अननाय बा जातिनि प्रति बेहा मोनसे बिबान दङ बेखौ नोजोर बोनानै दिनै सावथुनफोरखौ दिहुनबाय थादों दा बेखौबो जों बाख्नायनांगोन जोंनियाव टेलेन्ट दङ स्किल दङ आरो जों बेखौ अलरेडि दहाय नैबेहायनो माखासे श'केसखौ जों नुनो मोनबाय आरो दा हरसेमानि बेयाव जागोन जोङो मिन्थिगौ जोंनि टेलेन्टनि आंखाल गैया स्किलनिबो आंखाल गैया जास्ट बेयाव मोनसेल' बाथ्रा सारा बुंनाया जाबाय मेन्टेलि प्रिपेयार्ड बेखौ नांथारगोन जोङो जुदि मेन्टेलि प्रिपेयार जानो हायाब्ला बे मालाबाबो जोङो मोजां बेयाव साक्सेस जानाय नङा दा जोङो जुदि सानोब्ला आङो नैबे 2003नि बेस्ट एक्टरखौ आंनो लानि बेस्ट एक्ट्रेसखौ आंनि लानि बेस्ट करिय'ग्राफारखौ आं लानि बेस्ट आं बेयाव सिंगार जानि फिमेल मेलनि बे बाथ्राखौ जुदि नोंनि एक्सपेक्टेसना थायोब्ला आरो बेबादिनो जुदि जोंनि लेबारा जुदि जायोबा बा जोंनि जुदि खस्थ'खौ जों खालामनो हायोब्ला डेफिनेटलि जोङो बेखौ मावफुंनो हागोन बेखौ सारा फकास खालामदों